बिहु पार्टी जों थांगासिनो दं नायबाय था नैबे मोनसे पार्टी दं बेलाग पार्टी की पार्टी राजबंशी पार्टी ने बिराद बढ़िया अलप इफाल जा बिराद बढ़िया ने समायना राजबंशी सिख्ला दे थांगासिनो दं नै नायलांबाय था बेसेबांबा समायना नै नैबे मिटिं जागोन बे सियाट बे मिटिं जागोन दा फ्लेग हस्टिंआव थांगासिनो दं बड'लेण्ड महोत्सव नै बिराद समायना मिथिं जाग्रा सिङाव बर' ख्रिस्टि आफाद की पार्टी गार' बिराद बढ़िया सिख्ला गार' सिख्ला राभा मोसाखावरि आफाद ख्रिस्टि पार्टी की राभा गार' ख्रिस्टि पार्टी आदिबासी ना सावताल सान्ताल बड'लेण्डनिफ्राय ना सान्ताल ख्रिस्टि पार्टी मन्त्रि उर्फावग्रा ब्रह्म मानवगेदेर बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय बे समाव बाहागो लानो हानाय बर' कसारि काउन्सिलनिनो मानिजाथाव सिएम मुस्लिम मेहेदि बसुमतारी काउन्सिलनि मानगोनां चेयारमेन उदेल बसुमतारी मानवगेदेर फिल्फिला दिखांनायाव जोंहा जोंनि फिल्मनि केमेरामेन आबौ ओमफ्राय नोंना मा नाम अबिनि माजबाद उदालगुरिनि सारा जाहैबाय गहपुरनि नैबे सारा जाहैबाय गहपुरनि और प्रोफेसर रमेश बर्डो और सर जी को मैं अनुरोध करता हूँ अभी फ्लैग होस्ट करने के लिए फ्लेग हस्टिं खालामनो नागिरदों फिरफिला दैखांनो नागिरदों बोखोबाय बोखोलांबाय बड'लेण्ड महोत्सव वेलकम बड'लेण्ड महोत्सव वेलकम बड'लेण्ड महोत्सव वेलकम बर' थुनलाइ आफाद जिउ लावथों बर' थुनलाइ आफाद जिउ लावथों एबसु लंलिब दुलाराय बर' हारिमु आफाद लंलिब दुलाराय बर' हारिमु आफाद लंलिब हिन्दुस्तानी गान्धी साहित्य सभा लंलिब हिन्दुस्तानी गान्धी साहित्य सभा लंलिब गोजोन्थों आरो बे समाव हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांखौ आं गुरै खावलायबाय बे फुंबिलिनि गोथार हाबाफारि
नार्जारिया बेयाव केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो दंफैयो लोगोसेनो जोंहा बर' कसारि काउन्सिलनि चिफ मिनिस्टार बसुमतारी बिथां दङ जाया मानो ट्रेनजों जा बा गुबुन गुबुन लामाजोंनो जाया मानो जोङो दिनै बेयाव थुबुर जाफैदों थांखिया मोनसेल' बड'लेण्ड महोत्सबखौ जाफुंसार महर होनाय बड'लेण्ड महोत्सबा बर' हारिनि मोनसे आत्मा बायदि जोङो थांखि लानानै ज' लोगो नांनानै खुंदों जाहोना जाहैबाय जोंनि हारिमुखौ भारत आरो मुलुग दरबाराव दिन्थिफुंनाय एटेनसन ग्र' खालामनाय जोंनि राव आरो थुनलाइखौ भारत नाङै आरो मुलुगनाङै जोङो गोसारहोनाय प्रसार खालामनाय जोंनि बिमा राव बर' रावखौ आरो बर' मिडियाम তেখেতৰ প্ৰতিচ্ছবিৰ আগত তেখেতৰ শুৱৰা হ'ব শ্ৰদ্ধাঞ্জলি জ্ঞাপন কৰা হ'ব ইতিমধ্যে সেই কাৰ্যসূচী কৰি আছে আৰু ইতিমধ্যে এয়া চাই ইন্দিৰা গান্ধী যি আন্তঃৰাষ্ট্ৰীয় ষ্টেডিয়াম আছে সেই ষ্টেডিয়ামত ইতিমধ্যে এই কাৰ্যসূচী আজি আৰম্ভ হৈছে পুৱাৰে পৰা এই কাৰ্যসূচী আৰম্ভ হৈছে আৰু যিহেতু সন্ধিয়াৰ ভাগত প্ৰধানমন্ত্ৰী উপস্থিত হ'ব আৰু প্ৰধানমন্ত্ৰীৰ উপস্থিতিত আনুষ্ঠানিকভাৱে মুকলি কৰা হ'ব দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে আয়োজন কৰা এই যি বড়োলেণ্ড মহোৎসৱ আছে প্ৰথম বাৰ্ষিক সেয়া আনুষ্ঠানিকভাৱে মুকলি কৰা হ'ব আমি Mehinesar Basumatari Lil Basumatari एसे साइडआव था एसे नाय खेला दसे सम सिरि गसंनो थाखाय आङो खावलायनो लुबैदों जोंनि साइलेन्ट बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो नारेन बिफा जिउमानि थाखाय जोङो साइलेन्ट जोङो कन्डलेन्स खालामदों गासैखौबो खावलायबाय समा जागायबाय साबायखर बावबाय आरो बे समाव हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय